बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मुं खालामनानै आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय 100 कौटि लाना फैबाय रायजो राजा नोंथांमोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा। नाथाय बोराय मानसिफोरनो राननानै होजोब्बाय। दा बेसेबां सोरनो बेसेबां होखो जों बेखौ मोनथिया, नाथाय बोराय मानसिफोरासो बांसिन मोनदों आरो। नाथाय 18 बोसोर आरो 30 बोसोरनि गेजेरनि लाइमोन गथ'फोरा जेरैबो खहा रायजो राजा नोंथांमोन। बिथांमोना पावाराव सरकाराव फैनाय लोगो लोगो बड'फा सुपार 50 मिशन बेखौबो उथायनानै होबाय। इन्जिनियारिंनि फ्रि कचिं होदोंमोन इउपिपिएल सरकारा। डक्टरनि 50 जन, इन्जिनियारिं 50 जन, बेनिफ्राय एपिएससि इउपिएससिनि फ्रि कचिं होनानै लाइमोन गथ'फोरखौ डक्टर इन्जिनियारिं अफिसार खालामनायनि थाखाय गोबां सुबिदा होदोंमोन। नाथाय बिपिएफ पार्टिया पावाराव फैनाय लोगो लोगोनो नैबेफोर आसनि बिथांखिफोरखौ उथायनानै होबाय। लाइमोनफोरा माने जेरैबो खहा रायजो राजा नोंथांमोन। बिथिं 2 लाखबो मोनासै, बेनिफ्राय फारसेथिं नैबेबायदि दा जिथुना हिउमेन रिसर्स दानाय, सुबुं सम्पद खालामनाय, दा नैबेफोरनिफ्रायबो गोबां माने डिप्रेभ जाबाय, बन्सित जाबाय रायजो राजा नोंथांमोन। खोब खहा आरोना, माने बड'लेण्डआव एबार नैबे 5 बोसोराव बिराद खहा जानो थांगासिनो दं माने रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों।